मानसियानो मानसि थांसै दे दायो जों थांगासिनो तामान भिर जादों तामान भिर जादों बापरे खबरनो सिं सिंथ' दायो जों एन्ट्रि खालामसिगोन नै गेटआव वाह ओइ ओमफ्राय मोजां तार लांना दोनफिनांगौ गेटआव सफैबाय जोङो नै उनथिं नायनो हागोन बे गेटआ मेन गेट आव खुलुमबाय रायजोआ नोंथांमोन बिक्सरगियारि इउटुब चेनेलनि भिडिअ नायगिरि नोंथांमोनखौ बयखौबो खेनसेबो बरायग्रोनाय जाबाय दिनै आङो अल बड' स्टुडेन्ट इउनियननि कनफारेन्स जिहेतु रौतायाव जादों बेयाव आइखौ लाबोदों माने आइया दख'ना बायगोननो बिनिनो भिडिअ जागोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थागोन बर' आइजो ओइथिंबो बर' सेंग्राफोर दं बिनिफ्राय जों एन्ट्रि खालामबाय माबायदि नांदो माबायदि मोजां नांदों मोजां ना बिराद मोजां डेक'रेट खालामदों इधर एंट्री करते ही सबसे पहले इधर मिलेगा मेन स्टेज और इधर एग्जीबिशन है मम्मी को चाहिए दखना तो हम लोग जाएंगे एग्जीबिशन में दायो जों टिकेट दानांसिगोन ना याव नै 20 टाका नि सानै टिकेट दानसै 40 टाका गाहायाव जेसेबां गोमो गलाब लेखा बिसिनायखौ नुदों बेफोर गासैबो टिकेट माने एग्जिबिशन हाबनायनि टिकेटफोरखौ बिसिनानै गारो होमब्ला साननानै नायदो बेसेबां मानसि जादोंमोन ओमफ्राय नै जोङो दायो एग्जिबिशनाव हाबबाय आइदों आंदों ओमफ्राय दायो दख'ना बायनोसै जोङो मा लाग्राफोरा फाय अभी मम्मी दखना ढूंढ रही है अभी नहीं बेखौ गोथांनि बेलेग कालार इसे इदि कालार टाइपनि मोजां नुदों बिसोरना सिलायखो नायलाय नों फसायाखै आगर फसायाखैनो Boiler sih nih. Dokna kan jembra kan saya topi gongse. Nih jembra belai? Jembra belai? Jembra belai dong? Jembra be. Berat gebo dokna kira mama bini nane menini gebo taruh lah sesuatu menani lanane jeng nih biting daya. Aike beren labedeng mana jeng nih boroni culture mana mabai di nothaiman obesiting puja hagara iferkau. बे फांशननि पूरा अलमोस्ट 90% आं ब्लग बानायदों मोनसे नोंथांमोना आंनि भिडिअफोरखौ चेक खालामबानो जाबाय बेयावनो डे 1 डे 2 निबो भिडिअ दङ बेयाव फुल दङ बेनिखायनो आं बेयाव फुल भिडिअ होआसै दायो नायखांनानै जोङो थांफिनबाय दिनै आं आइखौल' खिथिबाय लास्ट खालि जोबोर भिर जादोंमोन नै नायनो हागोन एकदम पूरा भिर बे वान साइडल'सो आरो ओइ आगोलथिंथ' आरो मेरला दङ नै खेरा खिरि माबा आसान लंपेन्ट गस्लानि हरदोंमोन आफानि थाखाय नै बे गस्लाखौ लाबाय जोंनि स्कुटिखौ ओमफ्राय जों दायो थांफिनसै मोनाबायबो आरो जोंनि स्कुटिनि लाइटआबो गाज्रि जादोंना बेनिखायनो सानजों थांनांगोन ओमफ्राय आफायाबो फैखादों आरो गामिनि गारि दङ बेखायनो आफाखौ खिथिनो हायासै आंबो लिंदोंमोन बेखौ खिन्थु बे गामिनि मानसिफोरजों फैबाय बिदिब्ला लोगो मोनसिगोन गुबुन मोनसे भिडिअआव अब्लासिम ब्रिं पेज ड्राइभार हेड ट्रेड बाय